गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ रुसिया आरो इउक्रेन दावहाया दिनै 29 सान जाबाय। दरनै हादरनि गेजेर दावहाया दासिमबो जोबाखै। अदेबानि दावहानि समावनो आमेरिका जथाय हादरनि हादोरगिरि जो बाइडेना गोनांथार बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों आमेरिका हादरा रुसियानि किमजेल मिसाइलखौ होबथानो हानाय बे समाव जेबो गोहो गैया होनना। आरोबाव बेखौबो बुंदों रुस हादरा आमेरिकानि सायाव जायखिजाया समावनो हामला खालामगोन आरो बे हामलाया साइबार एटाक जागोन होनना बुंदों। रुसआ साइबार एटाकआव ओरैबायदि आखा-फाखा जुदिअ आमेरिकानि सायाव साइबार हेक खालामोब्ला बुहुमावनो फालांगिनि अनलाइन डलार ट्रेन्जेक्शनाव गाज्रि गोहोम गोग्लैगोन होनना बुंदों। मख'नो गोनांदि आमेरिकानि डलारा गासै बुहुमावनो मैखोमै बिफाव दङ। रुसिया जुदि साइबार एटाक खालामोब्ला गोबां जेंना जागोन होनना आमेरिकानि हादोरगिरि जो बाइडेना रोखा खालामदों। आसामाव रायजो जानाय थाई आहम हारिखौ एसटि गनायथि मोनहोनो दाबि खालामदों। गोबाव समनिफ्रायनो थाई आहम हारिया एसटि मोननांगौनि थाखाय सोमावसारदों। मैया हादरनि राजधानी गोदान दिल्लीनि जन्तर मन्थराव अल थाई आहम स्टुडेन्ट इउनियन फरायसा आफादा गावसोरखौ एसटि गनायथि होनांगौनि दाबिजों खावसे लंथङै धरना होना गोमसार होदों। 2 घन्टा सम थाई आहमफोरा आखाइ बेनार प्लेकार्ड लाना जोंनो एसटि नांगौ, न' एसटि न' रेस्ट बायदि स्लगान होना गोमसार होयो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव आलफा आयुतकारि आफादनि सासे सोद्रोमा हमदों। बाक्सा पुलिसा मोनसे जर'खा सर्च सुलुंनि बिथाजों बाक्सा जिल्लानि बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय सिलापथि गामिनि बिरेन दासनि फिसाज्ला लासित दास मुंनि लाइमोनखौ आलफा आयुतकारि आफादाव हाबनायनि खौरां मोननायनि उनाव मैया बाक्सा पुलिसनि मोनसे हानजाया लासित दासखौ गावनि न'आव हमनो हायो। पुलिसा बिजिरसालियाव बिजिरनायनि उनाव 14 साननि थाखाय लाइमोनखौ पुलिसनि आवथायाव लानाय जागोन होनना मिथिनो मोन्दों आरो लाइमोननि सायाव नायबिजिरनाया सोलिबाय थागोन होनना पुलिस बिफाना खौरां बिजोङाव फोरमायदों। BTR गोरोबथानि हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव PIL केस होनायखौ लाना दासान्दि हारिनि गेजेराव गावजों गाव एना-एनि आरो दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदि समाव BTR रेकर्डनि माखासे दफाफोरखौ नायबिजिरनो PIL होफानायनि सासे मैखोम सोद्रोमा बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेतारि आनन्दराम औवारिया गोनांथार बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों सनितपुर आरो गहपुरा BTRआव हाबनायाव PIL केस होनायजों जेबो खहा जाया होननानै बिथाङा बुंदों। PILनि दारै माखासे बर'नि खहा जानो थांनायखौसो होबथानो नाजादों। BTR गोरोबथानि माखासे दफाफोरा बर' हारिनि थाखाय खहा गोनां होनना बिथाङा बुंदों। जोंनि गेजेराव गोबां गालाय गुजाय फैदों, खिन्थु जों सानो जे बे गालाय गुजाया जुदि मोनसे जानाय नङामोन जुदिहाय BTC सुक्तिखौ बे थामथि सुक्तिखौ जुदि जोंनि आगोलनि जितु BTC एलेखानि जितु एरिया बे जुदि एसेबो खहा जायाजासे माने सानजाहा गहपुरखौ लाफानानै सिमुलगुरिसिम जुदि फोलावनायमोनब्ला बेवहाय थारैनो जोंनि गेजेराव जेबो हेंथा गैयामोन। खिन्थु दा नुनो मोन्दों एक्सुवेलि दा जोंनि BTC एलेखाखौ जितु 6 शिड्युल आगुनि मोनखानाय बेखौ दानख'नानै गोबां गामि गोबां हयथ' माबाखौ दाननानै दा बेबायदि मोनसे BTRखौ दाफिननाय बाथ्रा फैदों आरो बेखौ जों दा संखिखांदों। कभिडखौ लाना मिरु सरकारा गोनांथार थांखि आरो खौरां फोसावदों। मख'नो गोनांदि कभिडनि थाखाय हादोरनाङै गाहाम रादाब। फैगौ 3 मार्चनिफ्राय हादराव कभिडखौ लाना जेबो नेमखान्थि गैलिया आरो गासै रायजोआवबो मिरु सरकारा फोसावदों कभिडखौ लाना जेबो नेमखान्थि गैला होनना। मख'नो गोनांदि हादोरनाङै कभिडनि गाग्लोबनाया खम जाबोनायखौ नोजोर होनानै सावस्रि बिफाना बे थांखिखौ लायो। गुबुन फारसे कभिडनि नेमखान्थिखौ बोखारदोंब्लाबो बयखौबो मास्क गाननो, सेनिटाइजार लानो आरो साब-सिखोन थानो खावलायदों। रायजो गोरिब नखरफोरनि सुबुं अनसाय आसनि अरुणोदय आसनिखौ लाना रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया बिधान सभानि गोनांथार जथुमाव गोदान खौरां फोसावदों। बिथाङा बुंदों अरुणोदय आसनिखौ डिजिटेलाइज खालामनाय जागोन आरो बेजों कम्पिउटाराव गामिनि बबे नखरा बे आसनिखौ मोन्दों आरो बबे नखरा मोनाखै बेखौ मिथिगोन होनना बुंदों। लोगोसे हेमन्तआ बुंदों गंसे गामियाव 30 नखर दंबा 20 नखरानो बे खाबुखौ मोनगोन होनना। नाथाय नुनो मोन्दों जोंनि बिटिआरआव माखासे गोरिब गुन्द्रा बर' नखरफ्रानो अरुणोदय आसनिखौ मोननो हायाखै। माखासे बिजनेसनि चेयारमेनफ्रा गावनि फसायनाय आरो गोसो बायदि खामानि मावनायखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय गोबां गोरिब नखरफ्रानो सरकारनि बे मोजां खाबुखौ मोननो हायासै। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आं राजखान्थि नागारगोन जुदि आंखौ फेजेननो हायो। हादर सालायनाय BJP दोलोजों सासे राजखान्थि नेताया गोख्रों चेलेन्ज खालामदों। दरसे रायजोनि गिबि मन्थ्रिया बुंदों जुदि दिल्लीयाव मिउनिसिपेलिटि बर्डनि बिसायख'थिखौ समबायदि खुंना आप आरो बिथांखौ BJP दोलोआ फेजेननो हायो अब्ला राजखान्थिनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लागोन होनना गोख्रों चेलेन्ज खालामदों दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आपनि आफादगिरि अरविंद केजरीवालआ। जों बयबो मिथिगौ दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालआ सासे
रोंगौथि गोनां जाफुंसार राजखान्थिगिरि आरो सुबुं रायजो अनफावरि दैदेनगिरि बिथांखौ फेजेननो हानायाथ' सिमाङावबो जाथाव नङा। हादरनि मादावनो दिल्लीनि गिबि मन्थ्रिखौ नाम्बार 1 सिम बुंनो हायो। दायो दिल्लीयाव बुहुमनि देरसिन राजखान्थि दोलो बिजेपिआ फिसा राजखान्थि दोलो आपखौ गिदों। बिनि थाखायनो बिजेपिआ बिसायख'थि खुङाखै होनना अरविन्द केजरीवालआ गोख्रों बिबुंथिजों बिजेपिखौ सोंखारदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।